दादा इनभाइरमेन्टनि ना जोबोद मोजां जादों इनभाइरमेन्ट सेफनि थाखाय नै जोंना आब' हेलिना दङ ओरै बयबो सिनायखायो गोसोआव लाखिनांगौ प्लास्टिकफोरखौ बेबायदि दागार दाथ' बावखुंग्रि फेस्टिभेल नायनो बयबो फैगोन हाजो गाखोनो नङा होमबा बेखिनिखौ एसे माइन्डआव दोननानै आरोना जोंनिनो ना इनभाइरमेन्टखौ सेफ खालामनांगौआ ओरैहाय जोंना आब' फान्सिबो दं आरो ना बेनो जे जोङो दा बे हाजोआहाय मोजाङै थानायनि थाखायहाय जोङो बे दा इनिशियेटिभ लादों जोङो एसे टिमजों ओंखारदों बेरे होननाय हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि बोडो ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरलायबाय दिनै फिन गोदान मोनसे भिडिअ गाइस ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माखासे बयबोथ' फट'शुट खालामलागासिनो मालाय बैसागुनि गार्लफ्रेन्डजों माबाजों ओमफ्राय दिनै नैबेबो फट'शुट खालामनो थांगासिनो आरो गाइस माने दिनैनि भिडिअखौ नायलांदो अबे जायगायाव जों फट'शुट खालामहैयो सोरजों माब्रै माजों खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो निस्सय नोंथांमोननो खिथालांगासिनो आरो भिडिअखौ इन्ट्रेस्टेड लानो नायलां एसे इन्ट्रेस्टथ' जाखायोना भिडिअफ्रा ना मा होनो अब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो दायो फ्लाइअभाराव दंफैयो जों फ्लाइअभार खाथियाव फ्लाइअभारथ' नङा फ्लाइअभार खाथियाव दंफैयो आरो माने जोंना सासे लोगो फैबावनांगौ दं नालाय जोंनि फ्लाइअभार खाथियाव दं ओरै बेकग्राउन्डआव नाय सुन्दरसा जोंनि क'क्राझारनि फ्लाइअभारा नायनो हागोन आरो बरिया नुखायो नै जायगाखौ वाव जोबखा ओरैजाय बेजों थांबाबो टाउन मोनहैबाय ओरै थांबाबो टाउन मोनहैबाय ओमफ्राय नैबे गेजेराव दं आरो आं थारमाने बे लामाया बे थिनालि लामायाव दंफैयो आरो आं दा लोगोफोर ओमफ्राय दसे थानानै बे फैबानो जोङो थांसै ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनसिगोन फट'शुट नै जोंना फट'शुटआ सोलिनोसै आरो दायो रेडि खालामजोब्बाय जोंना केमेरा नै गासिबो रेडि जाजोब्बाय दायो जों फट'शुटखौ बानायलांबाय थानोसै लाइभआव दिनैसो फार्स्ट टाइम मेकआप दाखब जाबायला मेकआप आर्टिस्टआ डेन्जारब्रा नुदोंना नुवाखै दाउदै एसे फुनबावो मेकआपखौबो थाब हो नुबाय माबायदि देलायनांगौ फट'शुट लायोबा सोर सिख्लाबो बेलाय गोसो गैया नोंसोरहाय मेकआप फुनखांजोब्बाय आरो आयौ माथो फाग्ला बायदि समायना नुयोब्राखौबो फाग्ला बायदि नुखायो थैगोनलै माने दिनै लोगोफोरजों फट'शुट खालामनो फैनायाव माखासे इनभाइरमेन्ट सेफनि खामानि मावनाय नुदों आरो बिराद मोजांनो माने बेयाव माखासे मुंदांखा आब' हेलिना आब' फान्सि बिदिनो दादा फाजिलमोन दं आरो नै जोंनि बावखुंग्रि हाजोआव नायनो हागोन आरो दादा इनभाइरमेन्टनि ना जोबोद मोजां जादों इनभाइरमेन्ट सेफनि थाखाय नै जोंना आब' हेलिना दं ओरै बयबो सिनायखायो गोसोआव लाखिनांगौ प्लास्टिकफोरखौ बेबायदि दागार दाथ' बावखुंग्रि फेस्टिभेल नायनो बयबो फैगोन हाजो गाखोनो नङा होमबा बेखिनिखौ एसे माइन्डआव दोननानै आरोना जोंनिनो ना इनभाइरमेन्टखौ सेफ खालामनांगौआ ओरैहाय जोंना आब' फान्सिबो दं आरो ना बेनो जे जोङो दा बे हाजोआहाय मोजाङै थानायनि थाखायहाय जोङो बे दा इनिशियेटिभ लादों जोङो एसे टिमजों ओंखारदों बेरे होननाय बेसिकलि इनिशियेटिभा जाबाय नेचारखौ सनमान खालामनानै बेजों समान थाबायलांफानाय माने बे फेस्टिभेलाव मोजाङै थांनायनि आरो नेचाराबो क्लिन मोजाङै सेक्रेट थानायनि बेनो जोंना इनिशियेटिभा जोबोद गोजोननाय थाबाय आब'मोन आरो बेरे ग्रुपनि गासै सोद्रोमा नोंथांमोननिसिम बेबायदि एथ' मोजां जेरैबायदिहाय खालायदों बयबो बेरे जाफैनो हागोन बेयाव फैनानै माने इनिशियेटिभ लाफैनो हागोन बयबो जोंनिनोखा आरो इनभाइरमेन्टआ माने जों सुबुं माहारियानो इनभाइरमेन्टखौ सेफ खालामनो रोंनांगोन आरो इउज खालामबाय जेब्लाना बिदिनो बाव बथल बायदिसिना गोबां दाखोर गारनाय दं आरो नै नायनो हागोन बेफोरखौ आरो ओमफ्राय मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट जिनिसा जाहैबाय बेयाव सानफ्रोमबो फुजा होफैयो जाय हाजो गाखोग्राफोरा नाथाय बे जायगायावनो मा दं जोंना प्लास्टिक बथल नै बथल गोबां गाज्रि बेसाद गारनाय दं आरो ना नैबेबो दहायसो मोनानो थांदों नैबेसोर मोजाङानो ना ओमफ्राय दादा खबरा
दादानि गानखौ खोनाबाथाय बिराद मोजां मोनखायो आङो थेंक इउ वेलकाम दादा ओमफ्राय माबा खोनाबाय टीम मेरे हाउस का जोश हाय फैंटास्टिक वाओ सो मेनी बेरो बथलनि थाखाय गोदान माबादो मोनसे बानायदो गोदान बथलनि थाखाय गोदान बानायलाय नैबे नोङो बथल दं माने बथल बायजोबनाय नै Boro, माथो थैगोना लायासै मायाव जइन जानो लुबैबाय नामा हाजिबा सोलायनो लुबैबाय दा बेरे ग्रुपनि सोमोन्दै एसे फोरमायदो औ बेरेया मोनसे गोदानहाय जोङो दादों ओमफ्राय दा जिखिनि नुबाय मेम्बार्सफोरखौ जों बयबो बेरे ग्रुपनिनो मेम्बार्स ओमफ्राय बेरेया जेरैबायदिहाय मोनसे इउनिटि दं नङा होमबा ज' थायो खौसेथि नुनो मोनो जोंबो बेबायदिहायनो खामानि मावो आरोना बेरे जानानै जोङो दा एनभाइरनमेन्टखौ लानानै खामानि मावगासिनो दा बावखुंग्रि फेस्टिभेल फैगासिनो नालाय बेवहायथ' बयबो फैनानै प्लास्टिक बथल प्लास्टिक माबा माबिफोरखौ गारनानै थांगोन बेवहाय खिन्थु नेचाराथ' बिराद हार्म जागोन ना बे बुस्थुखौनो जोङो जेसेबां हायो जों बेरे टिमा माबायदिहाय जाबोरफोरखौ गारनाङा बा बे बुस्थुखौनो लानानै जों बेरे टिमा ओंखारबोदों आरो दिनै ओमफ्राय औ आं लुगैयो जे बयबो सासे जों बेरे जानो हायो नोंथांमोनाबो बयबो बे इनिसियेटिभखौ ला गावबा गाव जुदि रेसपन्सिबिलिटि लायो अब्लानो जोंनि बुहुमा बिराद नायनो मोजां जागोन नङा होमबा बयबो बे रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ आंनिबा जोंनि बिबानखा जाहैबाय नेचार सेभ खालामनायानो ना गासै बे जोंबो अनोबासो नेचाराबो जोंखौ अनगोन नालाय बेनो आरो थेंक इउ वेलकाम 1 2 3 हेल' लोगोफोर ओमफ्राय जोंना फट'शुट खालामफैनाया एसेखिनियावनो जोब्बाय आरो थारमाने जों फट'शुटखौ लाबाय ओमफ्राय जोंनाथ' बिदिनो केमेरा हमना होग्रा माबा माबि गैयाना मानसिया खम बेनिखायनो नोंथांमोननो फट'शुट खालामनायखौ बारा खिन्थानाय जायासै मोननैसो फट'फोरखौ इउनिटि टेबाव होगोन ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोन्दों माबायदि मोनाखै दिनैथ' जों आब' हेलेना मोनखौ लोगो मोन्दों ओमफ्राय बिथांमोना माखासे मा होनो बे नेचार सेभनि थाखाय खामानि मावदों बेरे ग्रुप मोनसे दानानै ओमफ्राय बिथांमोनखौ लोगो मोननानै आं जोबोद मोजां मोनबाय आरो बिथांमोननि खामानिया जोबोदानो मोजां जादों आरो बाख्नायजाथाव आरो जोंनि बे बावखुंग्रि हाजोआव माखासे गोबां बथल बला बायदिसिना बायला जिला थालाबायनायखौ बिथांमोना खनथुमनानै लांदों आरो थारमाने माखासे साखोन सिखोन नङाबाथ' जोंनि बे बावखुंग्रि हाजोआव फैगौ नै फेस्टिभेलाथ' बावलाबाव गाखोनांगौआ जोबोद प्रब्लेम जानानै फैगौमोन आरो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबसै जोंनि फट'शुट लाफैनाया ओमफ्राय ओरैहाय जोंना आदै दंमोन ओइ ब्लारसो जाबायलै बेनोमोन आरो जोंना फट' खेबग्राया नै जोंना नायनो हागोन ओरै मोजाङै नाङालै नै केमेरायानो केमेरा आग्लायजोबनाय देखायलै नुबा आग्लायजोबनाय
दहाय फुङाव फैदों दासो ओंखामबो मोनजायासै जायासै हनै माखासे फट' खेबजाग्राफोर दंमोन दावमासारफोर बिथांमोनहा नै ओरैसो नुदों बिसोरनोमोन आरो थारमाने बिसोर सिख्लाफ्रा ओंखाम जायासै जोंखौ बाव ओरैनो लाबोनानै दोनफैबाय आरो नै नायनो हागोन आरो ओरैहाय आंथ' नुवासै ब्लारसो जादों र' ओरैहाय नायनो हागोन नै बावखुंग्रि हाजोआव ना फट'शुट माबायदि नांखो फट'शुट लानानै मोजाङै नांदों मोजां ना बरिया बरिया वाव सारि दिगिं ना वाव अब्ला दिनैनि फट'शुट भिडिअखौ बावनो फोजोबसै गाइस नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो नुफिनगोन आरो बयबो आंनि चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो जाय जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय दिनैनि भिडिअआथ' फट'शुटनिल' जागौमोन ओमफ्राय माखासे आब' हेलेनामोनखौ लोगो मोननानै बेरे ग्रुप बिथांमोनखौ लोगो मोननानै जोङो बिनि बादैबो एसे भिडिअ बानायनाय जाबाय आरो जाय हायो नोंथांमोनखौ खावलायो आङो नोंथांमोनाबो बेफोरबायदि बायला जिला माबा माबिखौ दागालांसै बावखुंग्रि हाजोआव फैबा जाय जाय जाफैदों मादों बे नैफोरबायदि थफ्लाखौ सोनानै लांफिननांगोन आरो बोरो नैब्लाय जोंबो बेखौ सोनानै लाफिनबाय जों लाना थांगोन न'आवसो गारहैगोन माने अरावसो जेम होनहैगोन आरो